हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नै दिनै रंजालि बैसागुनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। ओमफ्राय नै दिनैनि साना मोसौ संखायनायनि सान आरो मोसौनि बैसागु मोसौनि बैसागु ओमफ्राय आंनि बोराया माला सुगासिनो आरो बेखौनो दिन्थिहैनोसै आं नोंथांमोननोबो लाव फान्थाव माबा माबि बेफोरबायदिनो माला सुदों आरो ओमफ्राय मोसौनि मोदोमावबो गोसोम गोसोम फोथा होसिगोन ओमफ्राय मोसौखौ नागारनानै दैमायाव थुखैनो लांसिगोन आरो ओमफ्राय दा माला सुबाय दङ बेखौनो दिन्थिहैनोसै आं नोंथांमोननो होमबा नायलांदो नोंथांमोनाबो जोंनि दिनैनि ब्लगखौ दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नोंबो सुगोन नामा सना सुगोन र' नै जोंहा सनायाबो माला सुहांदोनो मोसौनि नै बेखौबो बिफांखौनो लाबोथारबाय आरो बांग्रिंखब इनि बिलाइखौ होगोन ना होआखै लांबाय लांथ'वाखै ओइनो नै बोरायाव हालदै लाव फान्थाव हागासिनो माला सुनो हाय हाय मा खालामदो खोन्था मा खालामदो खोन्था माबा दामसो खोन्थाबाय थाबाय जाबाय केजि 120 टाका पवा करे दिनैनि दिनाव बयनोबो नांगौ नालाय दाम जादों आरो नै हाइजेंआ दरथामजोंनो मा 10 टाका करे हालदैया नांगौ नालाय बेफोरखौ नांगौ समावसो नागिरखायोना नांगौ समावसो दाम खालामना होगोन आरो ओमफ्राय दै माबा मोनसे सु माबा माबा खेला नङा नांथै ओमफ्राय गावाना मा मोखाङानो मिमब्रां नैयाव पानिलाव हालदै हाजोबना लाखाबाय दा माला सुनो थाखाय थेंगल जिरनोसै नैखौ ओमफ्राय नैखौ देफ्लेनानै माबा होगोन हांगारजों लगायनानै ओइ मा खालामदों नैयाव मोसौनि मोदोमाव फोथा होनो साराय खिथौनि हांगारखौ हखरदो थावजों लगायगोन नायखो बेखौ थावजों लगायनानै मोसौनि मोदोमाव फोनसिगोन आरो दायो ओमफ्राय बिहा दासो थेंगल सैदों लेजिथार औवाया गोरलैसो नांगौमोन नोङो गोरासो लाबोदो ओमफ्राय नै मैगंखौ हाखांजोब्बाय गासिबखौबो बिलाइ मा खालायबोरोथो दिग्लिलिथियालाय सनायाबो सुगोननो मालाखौ नै जोंहा सनायाबो थेंगल सैबाय माला सुनो थालिरनिसो ओमफ्राय आंना थेंगला थालिर फस्ला रोंलायदिसो सैनो सुदो दे जाबायना नै इयाव लाव बिलाइ देख्लेदो नै हांगाराव लगायनानै होगोन बिनि रोसिखौ सेबनानै अबेनिफ्राय मोनबोनाय नोंखो थालिर फस्लानि थेंगल जाबाय सुदो नै बिजों फथा होगोन आरो औवाखौ बेफोरबायदि दाननानै मोनथाम हाना लादो इयो गरं गरं सिन सिन जासिगोन आरो मोनथाम फथा नै दिग्लिलिथि बिफां नि बिलाइखौबो होगोन मालायाव दे सुदो सना नै आरो मोनसे मैगं लाबोबावबाय मैगं मानि बांग्रिंखब बेफोर माखाखौ बिलाइखौबो सुसिगोन नै बिबारखौबो सुसिगोन जि बिबार बारखायो बियो खोरिजोब्बाय ओमफ्राय दा सुयो इखौबो जाम्बा सुयोब्रा मानो सुयोलै सुवानलाय आया सुयोब्रा इखौबो रोङा गारा मोनसे खामानि मावो मोनसे मा खालामनो लायो
malah sunayan moनसेयानो जायाखै नै आखाइखौनो बौहोना लादो ओरै ओरै मोनसे हमजाबजोबनानै सुखा थाब थाब जानाय बायदि ओरै जाबनानै नै जोंहाना पालुवान माखायाव दङ करिना नामबो दोनलायबावबाय नै इनो बिमा आरो ओमफ्राय नै इयाव पालुवान मानै दङ पालुवान एक्टरखौ नकल मुसुगुरा नै एकदम हिरो खातार नै आंनि बायदि नामा नै आंनि बायदि नामा नै मा जादों सना दं दैयाव सना ज्राव ज्राव जमा जमानो जमा खिलायदो नामासै अखा हाबाय थानानै जायगाफोरानो बेसेबा लेथ्रा जाबाय बिसिनाबो ओमफ्राय मासे कान्सि दङ ओइ नैसा कान्सिया गिदिंहैगासिनो कान्सि इयो नैयो बिमा ओमफ्राय नै सानैया बिदा आरो कान्सि मासे दङ नैयाव दै लाबोदो थुखैनो दैमा गैया नालाय खाथियाव न'नि दैखौनो रोगानानै थुखैसिगोन आरो इसे थुखैसाबसिगोन नोंसोरनि बैसागो दिनि मोसागोन ना मोसाया सल' खनदो सं दे खनबाव मोसानांगौ दिनि नोंसोरो नै कान्सिया आया फुरायनायसो जागासिनो फै फै मोसौ थुखैनो दै रोगादो दिनै मानसिनिथ' बैसागो नङालाय मोसौनि बैसागो मालाय दिनै मोसौखौ मोसाहोनो हागोन ना हाया नोङो मोसौआ मोसागोन ना मोसाया आसलथे बागुरुम्बा मोसानो रोंगोना रोङा मोसागोन ना सिबायसो थाबाय अबस्था गैया जायगायाबो लेथ्रा नालाय मोसौआबो लेथ्रा जालायलांबाय नै अखायानो हाबाय थायोबा सानसेबो सान्दुं नङा जायगायानो राननोनो रोंला नै इयाव दहायनो लाव बिलाइ देफ्लेनाय रोसिजों थाव होनानै लगायखांबाय आरो ओमफ्राय इखो दा मोसौनाव फोननोसै दे फार्स्टआवनो आया मा होनलायदोंबालाय र' फोनजानो नागिरा इनो फथा फोनहांनायखौनो दासो खालामदो गोलैबाय रोसिया साफा नुदो दासो र आया मा दलथाया एबार पालुवान मानिखौ फोननि पालुवान मानिया दल थाखागोन ना दलर था मोसौ गुफुरफोराव बेफोरबायदि फोनबाथाय मोजां नुलायो आरो आगर ओंखारनाय बायदि ना फोननाया जायाखै नोंना मोजां फोन गोसा थुबाथाय गाबोलै इसोरो ओइ उदैयाव फोननाय बांसिन साफा नुनाय बायदि दै सौनांगोन दा उदैयाव माने इयाव सौनोसो नागिरदों खोमा ओइ
नै माला माखाखौबो सुखांनानै लाबोजोब्बाय गासिबखौबो सारनोसै सल'आ माबायसा मोनलै बावलायलांबाय जों सल'खौ खनना होदे आइया सल' खननांगो नोंसोरो ओइनो कानसिया माब्राबगासिनो खनजानो बादो थुखैखांना सारोमोन ना इनाव साफासिन नुगोन गुफुरफुर नालाय कानसि दा बेखौ सारनोसै नै मोसौनाव सल' खननानै सल'आ मामोन गोसोखांगोनथ' लाव जा फान्थाव जा गेदेर गेदेर जा बोसोर बोसोर बारिबाय था जानि मोसौआ ना मामोन लाव जा फान्थाव जा बोसोरे बोसोरे बारिबाय था जानि मोसौआ होननानै जानि मोसौआ जा हालुवा गेदेर जाना मानिलाङोमोनलै सल'आ बोरै होनलै बावबायसो नांथा जादों माबा भिडिअ'आ जा बोसोर बोसोर बारिबाय था जानि मोसौआ बिमा गायदे बायदि जा जा जोंहा पालुवान गेदेर जा होननानै भिडिअ'आनो नांथासो जादों माबायदि जागोन मिथिया दा नै मालाखौ गानहैनोसै न'आव एबार गलियावबो गानहोखानि थुखैग्रोगोन नै थुखैनो दै लाबोखाना दोनफैदो दैमाबोथ' गैया आजिखालि न'नि दैफोरजोंनो थुखैनोसै आरो एसे दैमा दङ एसे गोजान जायो लांनो कानसि दुगैगोन ना दुगैया नोङो कानसिया गोजांदो मा पालुवान माने जाबाय दे बारा थुखैनांला फथा फोननाय माखा खारफिनजोबसिगोनसो दा दायो बांग्रिंखौ मोनसे बेखौ सुस्रा दै एसे बांग्रिंखौ मोनसे दिग्लिलिटि मोनसे होनानै नैखौ मोननै लानानै नैयाव फुनानै एसे नुथुना दोननांगौ नै मालाजों ओमफ्राय बांग्रिंखब दिग्लिलिटि होनानै नैयाव थुथाबना दोनसै गलिनि माबायाव मुदायाव भिडिअ'आ माबायदि जागोन मिथिला मालायनि मबाइलसो थार लाथ'नांगौ जाबाय मबाइला जोंना चार्ज जोबनानै लाइनबो गैया कारेन्ट फैयाखै एबार न' होनोसै दहाय माबायाव गलियाव थुनाय बायदि बांग्रिंखबजों दिग्लिलिटिजों होनानै न'नि खना खना थुनानै दोननोसै आरो नैयाव दुकानाव मोनसे होना दोननोसै नैयावबो न'नि खनायाव थुनानै दोननोसै मोनसे गासिबावबो मोनसे मोनसे दोनबानो जागोन ओरै मोनसे नामा बाथौआवबो होनांगोन बाथौआवबो होनोसै बाथौनि बेरायाव बाथौआव होथारना ओइ बिफांफोराव दोनना फुलगाव ओइ बेरायावनो होना दोनो अ इदि बेरायावनो थुना दोनो सं
जाथ'बायना होमबा लोगोफोर जोंनि दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगो मोनफिनलायसिगोन नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव बाय बाय